खुलुमबाय। बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रनय दैमारि। दिनैनि गाहाय रादाबाव दङ भेलागुरनि अरजों समाजाव थानाय गाज्रि गोहोआ जोबस्रांलांगोन बुंदों प्रमद बर'। गावनि न'आवनो भेलागुर सावना मागो फोरबो फालिदों गिबि मन्थ्रिया। बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालियाव प्रमद बर'आ दावबायदों। आसामाव गोदानै सा 53 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ। लामदिंआव रेल दाब्बायाव गिख्रंथाव अर खामदों। मागो फोरबोनि समाव KMSSनि दैदेनगिरिफोरा उखैहाब सोमावसारदों। 4.2 मेगनिट्युड बांग्रिङा आसामनि दिमा हासावखौ सोमावलांबाय। सा 15 फुटबल गेलेगिरिफोर जाय गेलेनायखौ नागारनानै फावखुंगुर जाफैबाय। गोजौ फरायसालिनि गोजां बोथोरनि गेलेनाया फिन सोलिफिनबाय। दानिया फैदो आबुं रादाबाव। BTCनि गाहाय प्रमद बर'आ गावनि आंगो गामि सौरागुरियाव गामिनि रायजो राजाफोरा गामिनि गुदि फरायसालिनि फोथाराव बानायनाय भेलागुराव दिनै फुंबिलियाव अर लागायजेनो। दिनै फुङावनो भेलागुर सावखांनाय उनाव प्रमद बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो दि दिनैनि बे मेजि एबा भेलागुरनि अरजों सुबुं समाजाव थानाय गाज्रि गोहोआ जोबस्रांलांगोन। लोगोसेनो बिटिआर हालामाव गोजोन आरो खौसेथिनि बार बारगोन आरो गावजों गाव बिदा फंबाय सानलायनाया फैगोन। मख'नो गोनांदि गामिनि रायजो राजाफोरजों लोगोसे फुङावनो भेलागुर सावना मागो फोरबोखौ फालिनाय प्रमद बर'आ मागो दमासिनि जानाय लोंनाय आरो रंजानायखौ दोनथ'नानैब्लाबो गावनि बिबान आरो सोरखारनि खामानियाव नांथाबफिननायखौ नुनो मोननाय जादों। आसामनि गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ दिनै डिब्रुगड़आव थानाय गावनि न'आवनो मागो दमासि फालिदों। दिनै फुङावनो गिबि मन्थ्रि सन'वालआ गावनि न'नि लांगोनायावनो हुंनाय भेलागुराव अर लागायो आरो नुवाथारि गसाइनि सेराव गावनि सिबिनायखौ होयो। बेजों लोगोसेनो आसामनि साफ्रोमबो रायजो राजाफोरनि मोजां आरो गोजोननि खुसिनि थाखाय आरज गाबनानै मागो फोरबोनि गाहाम हामलायनाय बावहरो। बबेखानि समाजनि गोजोन आरो खौसेथिया थाबाय थानायनि मिजिंथिनायजों लोगोसे समाजनि गासैबो गाज्रि गोहोफोरा भेलागुरजों लोगोसे खामना सेवहांगार जालांगोन होननानै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ सुलुङाव फोरमायदों। बबेखानि समाजनि गोजोन आरो खौसेथिया थाबाय थानायनि मिजिंथिनायजों लोगोसे समाजनि गासैबो गाज्रि गोहोफोरा भेलागुरजों लोगोसे खामना सेवहांगार जालांगोन होननानै गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वालआ सुलुङाव फोरमायदों। मख'नो गोनांदि दिनै भेलागुर सावनानै मागो फोरबो फालिनाय समाव गिबि मन्थ्रिजों लोगोसे MLA ऋतुपर्ण बरुवा, BJP बुंथिगिरि आरो दोलोनि गोबांसा दैदेनगिरि आरो सोद्रोमामोनखौ नुनो मोननाय जादों। फरायसालियाव मोजां आरो गुन गोनां सोलोंथाइ होनो थाखाय फरायसालिनि मोजां इनफ्रास्ट्राक्चारनि गोनांथि। बे बाथ्राखौ बुंदों BTCनि गाहाय प्रमद बर'आ। मख'नो गोनांदि मागो दमासिनि रंजानाय आरो जानाय लोंनायनि गेजेरावबो दिनै बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालियाव BTCनि गाहाय प्रमद बर'आ हरखाब दावबायहैदों। दिनै बाक्सा जिल्लानि गुबुन गुबुन फरायसालियाव प्रमद बर'आ दावबायहैनानै फरायसालिनि थासारि आरो इनफ्रास्ट्राक्चारनि बागै खौरां लाहैदों। BTCनि गाहाय प्रमद बर'आ गावनि अफिसियेल फेसबुक पेजआव फोसावनाय बादिब्ला बिथाङा दिनै तामुलपुर महकुमानि बेन्दोंआव थानाय तामुलपुर हायार सेकेन्डारि स्कुल आरो पाठक चन्द्र लाहारी ME स्कुल कासुखातायाव हरखाब दावबायहैनानै नायदिंहैदों आरो गाज्रि जालांनाय फरायसालिनि न'फोरखौ थाबैनो फाहामफिनना होनो थाखाय खोथा होदों आरो गाबोननिफ्रायनो मोजां मिस्ट्रि लागायनानै खामानिखौ जागायगोन होनना बिथोन होदों। आसामाव गोदानै सा 53 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बुधबारखालि आरोबाव सा 53 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोनदों। बेजों लोगोसेनो मैयानि सानाव आसामाव गुबुन सासेबाव कर'ना बेरामिया जिउ गोमानायनि खौरां मोननो हादों। सावस्रि बिफाननि रिपर्ट बादिब्ला मैया सानसेयाव आसाम नाङै सा 40 कर'ना बेरामिया कर'नानिफ्राय उदां जादों। मख'नो गोनांदि आसामाव दासिम गिख्रंथाव कर'ना भाइरास एबा COVID-19 जों गाग्लोबजानाय बेरामिफोरनि बिबाङा 2,16,743 सा जाबाय आरो कर'नाजों जिउ गोमानायनि बिबाङाबो सा 1,065 सिम बांबाय। गुबुन फारसे आसामाव कर'नानिफ्राय उदां जानायनि बिबाङा जादों 2,12,672 सा। बेखौबो मख'नो गोनांदि फैगौ 16 जानुवारि खालि हादरनाङै गिबि खोन्दोनि कर'ना भेक्सिनखौ होनाय जासिगोन। बेनि थाखाय आसामाबो थियारि जाखाबाय आरो मोन 17 कनसाइनमेन्ट कर'ना भेक्सिनआ आसामाव सफैखाबाय। मागो फोरबोनि दमासि खालिनो लामदिंआव गिख्रंथाव अर खामदों। लामदिंनि रेलवे विवेकानन्द गेलेग्रा फोथारनि साखाथियाव दिनै फुंबिलियाव जादों बे अर खामनाय जाथाया। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला
दिनै लामदिंआव रेलवे बिफाननि गोनांथार एमजि दाब्बायाव गिख्रंथाव अर नांदों। बे जाथायाव रेलवे बिफाननि रैखाथियाव दोननाय गोनांथार एमजि दाब्बाया खामनानै सेवहांगार जालांदों। बबेखानि बे अर नांनाय जाथायाव रेलवेनि खामानियाव बाहायग्रा लाख लाख रांनि रेलवे केबल आरो तारफोरा खामग्लिना सेवहांगार जादों होनना खौरांनि गेजेरजों मोननाय जादों। नाथाय रेलवे बिफाना रैखाथियाव दोननाय बे एमजि दाब्बायाव माबोरै बेबादि गिख्रंथाव अर नांनो मोनखो बेनि बागै दासिमबो जेबो गुमुर मोननाय जायाखै। बे जाथायनि सायाव बिफानारि नायबिजिरनो जागायबाय। कृषक मुक्ति संग्राम समिति सुंद'यै KMSSनि साथाम दैदेनगिरिफोरा मागो दमासि फोरबोनि समावबो मैयानिफ्राय 24 घन्टा हाबाफारिजों उखैहाब सोमावसारदों। आबादारि दैदेनगिरि अखिल गगैखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि दाबियाव KMSSनि दैदेनगिरिफोरा उखैहाब सोमावसारनाय हाबाफारि लादों। मागो दमासिनि रंजानाय आरो जानाय लोंनायनि समावबो उखैहाब सोमावसारनायाव जिरायनाय KMSSनि साथाम दैदेनगिरिफोरा जादों धैर्य कुंवर, बिटु सनोवाल आरो महेश कुंवर। KMSSनि साथाम दैदेनगिरिफोरा 6 माइलनि सासालाव बुधबारखालि हरनिफ्राय गावसिनि उखैहाब सोमावसारनायखौ जागायदों। मख'नो गोनांदि KMSSनि गाहाय दैदेनगिरि अखिल गगैखौ थांनाय 2019 मायथाइयावनो कानि हेंथायै सोमावसारनायखौ लोब्बा लानानै हमनाय जादोंमोन आरो उननि समाव गुबुन गुबुन केस जाबसिननानै दासिमबो जोबथेसालियाव सोनानै दोननाय जादों। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि बादिब्ला थांनाय हराव आसामनि दिमा हासावआव रेक्टर स्केल 4.2 मेगनिटिउडनि बांग्रिं मावदोंमोन। मख'नो गोनांदि मावग्लुंनाया गोबारैनो जादोंमोन। नेशनेल सेन्टार फर सिस्मोलजिनि एबा सुंद'यै NCS आ बुंनाय बादिब्ला बिस्तिबार एबा थांनाय हरनि 12.45 AM आवनो मावग्लुंनाया जादोंमोन। महरगिरिनि हाबाया जिउ खुंनाय राहा महरै दिदोम नङा, नाथाय बेखौ फोथायनो हायोदि फुटबल गेलेनाया आरोबाव बांसिनै दिदोम नंसैना। मख'नो गोनांदि मोनसे गाज्रि जोखोम जानाया नोंखौ गेलेनायनिफ्राय जेब्लाबोनि थाखाय गोजान जानांनो हागौ। जेरै बेबादि जाथाया बै सा 15 गेलेगिरिफोरनि गेजेरावबो जादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला फुटबलनि बै सा 15 गेलेगिरिफोरा जाफुंसारनायजों गुबुन गुबुन जाहोनाव गावनि गेलेनायखौ फोजोबनायनि उनाव फावखुंगुर महरै आगान होयो। हलीवुडआव बयनिख्रुइ बांसिन बेंकेबल महरगिरि ड्वेन जनसनआ फास्ट एन्ड फिउरियस फ्रेन्चाइजआव फाव खालामनायनि सिगाङाव सासे फुटबल गेलेगिरिनि महराव बिखौ हेक खालामनो नाजादोंमोन होननानै मोनथिनाय जादों। बे बोसोराव गोजौ फरायसालिफोरनि एथलेटिक्स गेलेनायाव गोब्राब जादों। COVID-19 नि जाहोनाव थांनाय मार्चआव गोजौ फरायसालिफोरनि गेलेनाया बन्द जायो, जेब्ला हिनजावसाफोरनि बास्केटबल हादोरारि टुर्नामेन्टआव साननैनि गेलेनाया आद्रा थादोंमोन। मख'नो गोनांदि आरो 12 हानजाफोरा आयदानि थाखाय गेलेनायाव बाहागो लादोंमोन। मोनथिनाय बादिब्ला स्प्रिं गेलेनाया फेलें जायो। बेजों लोगोसे बारनाय आरो खारनाय गेलेनायखौ जागायनायनि बिथोन होनाय जाबाय, नाथाय कर'ना भाइरासनि गोसारनायखौ खम खालामनो थाखाय खम सम आरो गोदान नेमजों लोगोसे होननानै मोनथिनाय जायो। मख'नो गोनांदि जेब्ला नबेम्बराव मिनेस'टायाव COVID-19 जाथाय जायो, गल्फ टीम वाल्सआ बास्केटबल, हकी, खमज्लायनाय